এবাৰ মেলা চিনাকি হ'ল আগৰ মই খুজি মই মাতি দিম মেলা কংগ্ৰেছৰ দিনতো বহুতবাৰ ধাৰ লৈ পেলাই উঠিম দিবতো আমাৰ লগত মেলা Hello guys, खुलुमबाय बिथांखि ब्लग चेनेलावहाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय रायजोफोर नोंसोरो भिडिअखौ नायनानै बुजिनो हाबाय दिनैहाय जोंनि सिगांनि बारग'सिन हाग्रामा महिलारि सारा भिडिअनि गेजेरजोंहाय ससियेल मिडियायावहाय मा फोरमायदों जोङो खोनानो मोनबाय हाग्रामा महिलारि सारा दाहार लानानैब्लाबो रेन लानानैब्लाबो हेलिकप्टार सालायगोन होननानैहाय नाथाय बे रावखौहाय जोङो गोथौयै साननानै नायोब्ला जोंनि हारिनि थाखायनो जोबोद मान सन्माननि खोथा दङ गुबुन मानसिफ्रा जुदि बे रावखौहाय बुजियोब्ला एबा बे भिडिअखौ नायनानै खोनासंदोंब्ला हारिया बेसेबां लाजिथाव दिनैहाय बारग' हाग्रामा महिलारि सारा हारिखौ फोजौवाखै हारिखौहाय लाजिसो खालामदों बेफोरबायदि रावा सासे मैसो मोसौ गुमग्रा लावखारफोरनि रावसो बियो मोनसेबो बिलुबो बाथ्राखौहाय सावरायनायखौहाय जोङो नुनो मोना जुदि स्टेजआवनो बेफोरबायदि गसंनानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बे बेफोरबायदि राव फोरमायनानै होयोब्ला बेहालाय माथो मान सन्मान खालामो बेसेबां लाजिथावना स' रायजोफोर आरोबाव नोंसोर नायबावदो मोनसे भिडिअ हगारनानै होबावनायसै आं मेला चिनाকি হ'ল আগৰ মই মাতি দিম মেলা কংগ্ৰেছৰ দিনতো বহুতবাৰ ধাৰ লৈ পেলাই উঠিম দিবতো শিলিগুৰিত আছিলোঁ ইয়াত থাকিলে ধৰে কেনেকৈ মই থাকিম পুলিচে ধৰে পুলিচে ধৰিব বেংগলত পলাইলে যদি বাচি যায় বেংগলত পলাইছিল আৰু কি কোম্পানীৰপৰা ধাৰ ল'ম না দিমতো চৰকাৰ বনোৱাৰ পিছত আমি দিম না পইচাটো তাৰ নামেই ল'ব ইচ্ছা নাই মই मानो गिखो बेलाय बियो गावनो सासे दायनिगिरिखा हिसाबै बियो हमजानो गिनायखौ जों नुनो मोनदों जुदि बे हाग्रामा महिलारि सारखौहाय हमोमोनब्ला बबे जायगायाव खारखोमानानै थानो बियो बेखौ आसाम सरकाराबो हमनो नागिराखै इउपिपिएल सरकाराबो हमनो नागिराखै नाथाय अलरेडि हाग्रामा महिलारिया गाव हारसिंनो गिनानै दंखायो मानो होनोब्ला दायआ दंखायो बेनिखायनो बियो खारखोमादों होननानैहाय दिनै फोरमायनानै होदों स' रायजोफोर नोंसोरो ओरैनो सायावनो नायनानै बुजिनो मोनखायो दिनै गाबोन रावबो मानसिया खारखोमानानै साननो हाया आरो बेलाय सासे मानगोनां बयजोंबो मिथिजानाय बाख्नायजाथाव एक्स चिफ हाग्रामा महिलारि बिटिसिनि सासे दैदेनगिरि बेखौ मानो हमनो हाया जादों जोङो खोनानो मोनदों वेस्ट बेंगल सिलिगुरियाव खारखोमानानै थादों होननानै गावगानो फोरमायनानै ला बेसेबां लाजिथावना सोर बुंदोंमोन बेखौहाय सिलिगुरियाव खारखोमानानै थादों वेस्ट बेंगलाव खारखोमानानै दं होननानै दिनै गावनो दायनिगिरिखाया माने गावनो दाया दंखा हिसाबै दिनैहाय गावनो कनफेस खालामनानै लानायखौ जों नुनो मोनो माखासे बिनिनो दैदेनगिरि लिडार्सफ्रा उनथिं थानाय मानसिफ्रा मिनिदों मानो मिनिदों बिसोरो जानो हागौ बिथांमोना बिनि फेस्ला रावखौनो मिनिदों जानो हागौ बिथांमोनाबो बिनि रावखौहाय एसेबां गनायजाथाव होननानै सानाखै जानो हागौ मानो होनब्ला हाग्रामा महिलारिनिफ्राय बै उनथिं थानाय माखासे मानसिफ्रा बिस्रा बांसिन गोरों स्पिचआवबो बिसोरो मोजांसिन होयो बेनिखायनो बिसोरो बिनि संख्रि जादों हिसाबै बिनि उन थाफादों हिसाबै मान सन्मानखौ थांजानो गिनानै बे हाग्रामा सरकारखौ गनायनानै लानो गोनां जादों स' रायजोफोर दानि सोलिबाय थानाय इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' सारा मा बुंदों खोनासंनानै लाबो ধাৰ লৈ হ'লেও এইবাৰ হেলিকপ্টাৰ ইউজ কৰিব আৰু চৰকাৰত আহিব এইবিলাক তেখেতৰ কথাবিলাক তেখেতে ক'ব মইতো কি ক'ব লগা আছে তেখেতৰ কথাবিলাক তেনেকুৱাই হয় ধাৰ লৈ হেলিকপ্টাৰ চলাব কিবা চলাব এই চলাব পিছত কৈছে যে চৰকাৰৰ পৰা পিছত পইচাটো দিম এতিয়া ধাৰ ল'ম আল্টিমেটলি চৰকাৰৰ পৰা দিবতো সেইটোৱেতো কথা ডাঙৰ কথাটো তো এতিয়া আমি
সমাজখন আগুৱাই লৈ যাব লাগে, কাম কৰিব লাগে। এতিয়া ডকাই চুৰ হৈ আছে, এইবিলাক বন্ধ কৰিব লাগে, বিভিন্ন সমস্যা চলি আছে। চ' আমাৰ সমাজখনক লৈ আমি ফ'কাছ কৰিছোঁ, বেলেগ কথাত আমি ফ'কাছ কৰা নাই। নিজে কৈছে যোৱাকালি শিলিগুৰিত পলাই আছিল, এইটো হ'ল পুলিচ ভয় চাওক, আপোনালোকে তেনেকুৱা কথাবিলাক মোক নুসুধিলে ভাল। মোক আপোনালোকে প্ৰশ্ন কৰক কি কাম কৰিছে কৰা নাই BTC। অকল বেছি প্ৰশ্ন কৰক যে আমি কাম কৰিব পাৰিছোঁ নে নাই। আপোনালোকৰ তাত বহুত বেয়া প্ৰশ্ন আছে যদিও সোধক ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰত। কিবা মোক যদি আপোনালোকে কিবা অনুকিয়াই দিব বিচাৰে, কিবা কাৰেকশ্যন কৰিব বিচাৰে কৰক, কিন্তু এইবিলাক প্ৰশ্ন সুধি পেলাই আপোনালোকৰো মানে পেজটো নষ্ট হৈ যাব। আমাৰো মানে আননেচেচাৰী কথাটো কিয় ডিছকাছ কৰোঁ আমি। এতিয়া মেডিকেল কলেজ আৰম্ভ হৈ গৈছে, সিদিনা কৈছিলে হ'ব নালাগে, জুনৰ পৰা ক্লাছ আৰম্ভ হ'ব, কিমান ডাঙৰ কথা এইটো। এম্বেংমেণ্ট এটা ব্ৰিজ হৈছিলে, এইটো ঠিক কৰি দিলোঁ, কিমান ডাঙৰ কথা এইটো। চ' আমাৰ বহুত কাম কৰিব লগা আছে এডুকেশ্যনৰ ক্ষেত্ৰত। যিবিলাক কাম তেখেতসকলে ইমান বছৰে কৰা নাছিলে সেইবিলাক আমি কৰিব লাগিব। মানুহ दिनै जों भिडिअनि गेजेरजों खोनानो मोनबाय दानि सोलिबाय थानाय UPPLनि चिफ प्रमद बर' सारा बेखौनो फोरमायबाय हाग्रामा महिलानि खोथाखौ बाद हो नोंसोरो मानो बिनि सोमोन्दै आंनाव सोंदों जेरावहाय बियो आननेसेसारि खोथाखौनो बुंलाबायो ससियेल मिडियानि गेजेरावहाय गावखौनो मुख खाला खालामनानैहाय लानो दासान माने गावखौनो लाजि फोनाङा लानो होननानै दासाननानै मिडियाखौ उल्था बुंनायखौ जों नुनो मोनो। मानो होनोब्ला जेरावहाय प्रमद बर' सरकारा गासैखौबो मिथिखागौ हाग्रामा महिलारिनि बुंनाय रावा मा पइन्टजों बुंदों सिदा जोङो बुंनो थाङोब्ला इनडाइरेक्टलियै हाग्रामा महिलारिया दानि सरकार UPPLनि सरकार प्रमद बर' सारखौ लाजि फोनाङाखै। माखासे भिडिअआवहाय हाग्रामा महिलारिया ओरैबायदि खोथा बुंदोंमोन नाथाय आं बै भिडिअखौ नोंसोरनोहाय होनाय जायासै जायफ्रा ससियेल मिडियाजों एक्टिभ आरो मोखां बिजाब फेसबुकआवहाय इउटुबावहाय नायबाय थायो बिथांमोना मिथिखायो हाग्रामा महिलारिया बै भिडिअआवहाय मा बुङामोन। बिथाङा बुंदों दानि बानायनो नागिरनाय क'क्राझारनिफ्राय लानानै भुटानसिम 63 किल'मिटार होननानै बुंदों। बे लामाखौहाय सिगांनिफ्रायनो जवाहरलाल नेहरूनि आमोलनिफ्रायनो बे लामाया बानायजाखानायमोन होननानै बुंदों। नाथाय माथो जोंनि मेगनावलाय नुवाखैनो रेल लामायानो गैया माथो भुटानसिम थांनोहाय। हाग्रामा महिलारिनि नोजोराव माबोरै बे रेल लामा बानायजाखानायमोन होननानै बुंदों। जुदि बै समावनो बे रेल लामा खालामोब्ला अब्ला हाग्रामा सरकारा 15 बोसोर सालायनायावहाय 17 बोसोरनि गेजेराव 15 बोसोराव मानो साक्सेसफुल खालामनानै होआखै जोंनि बर' रायजो राजानि थाखाय हान्था मेलानि थाखाय मोजां बानायनानै होआखैमोन। आरो बेल' नङा माखासे IIT कम्पानि प्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटि कलेजफोरखौबो बियो आरोबाव सावरायबावदोंसो। जानानै थांखानाय घटनाफोरखौ बुरखांनानैहाय हाग्रामा महिलारिया आरोबाव एरखांनायखौसो जों नुनो मोनदों। जुदि हाग्रामा सरकारा बै समावनो दंखायो होननानै मिथिदोंमोनब्ला जोङो नुनो मोनगौमोन बै समावनो हाग्रामा सरकारा बै समनिफ्रायनो दासिमहालागै साक्सेसफुल खालामनानै दिन्थिनांगौमोन। मानोथो हायाखै मावनो? सल'गोफोर आं गोबाङै खोथा बुंबाय जानो हागौ। माखासे बाथ्रायावहाय अपोजिसन पार्टिफोरनि थाखाय गोबांथार आं खोथा बुंनाय जाबाय। नोंथांमोना आंखौ गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होननानै आं आसा खालामो। आरो जायफ्रा आंनि नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायबाय बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरनानै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि